गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। ब्रैथि खेब साबसिन एंकर बान्था मोननो हानाय खौरां फरायग्राया रुंसारि जाबाय। दूरदर्शन टीवीआव भारतनि गिबिसिन आइजो इंराजि खौरां फरायग्रा गीतांजलि आयारआ 71 बोसोर बैसोआव थांनाय 7 जुन खालि रुंसारि जाबाय। मख'नो गोनांदि गीतांजलि आयारआ दूरदर्शन टीवीआव इंराजि खौरां फरायग्रा महरै 1971 मायथाइयाव जयेन जादोंमोन आरो बिथाङा ब्रैथि खेब साबसिन एंकर बान्था मोननो हादोंमोन। बिपिएफआ लाथिख' जानो थांगासिनो बे बाथ्राखौ बुंदों इएम रनजित बसुमतारी। बिथाङा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय लेंसं ओनसोलाव बिपिएफ आरो गुबुन दोलोनिफ्राय खमैबो सा 600नि बांसिन सोद्रोमाफोरा बिटिआरनि इएम रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जयेन जादों। बे समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव इएम रनजित बसुमतारी बिथाङा बिपिएफखौ लाथिख' जानो थांगासिनो बे बाथ्राखौ बुङो। इएम रनजित बसुमतारी बिथाङा थांनाय माखासे सान सिगां सिमेन्टजों दाजानाय रुपहि दैमायाव शिबलिंग मोनदोंमोन आरो बेखौ इसोरजों दैथायहरजानाय होननानै बयबो फोथायदोंमोन। बाक्सानि रुपहि दैमायाव मोननाय शिबलिंगखौ दान मोनथामसो सिगां एसएसबि हानजाया गारनानै दोनहैनायसो होननानै रोखा फोरमान जादों। रुपहि दैमायाव मोननाय शिबलिंगआ गुबुननि दोनहैनायसो, बेयाव जेबो सोमोनांथाव बाथ्रा गैया, बेयो खोमसि फोथायनायसो होनना रोखा फोरमान जादों। गरमाव मोब्लिब बिल खमायनो थाखाय रायजो राजाखौ बिफांनि सिङाव जिरायनानै थानो थिननाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा गावहा 12था एसि सिङाव थायो नामा? माखासे असमिया खौरां बिजोङाव फोसावबाय थागासिनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारीया गावनि मावख'आव मोन 22 एसि बाहायदों होननानै गोसारनायखौ नुनो मोन्दों। हरखाब दंफां बाथाम फानग्रा दखानाव नायगिदिंहैदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा। इएम रनजित बसुमतारी बिथाङा आयेन बेरेखायै दंफां हाग्रा आरो फानग्रा एमएसएस बसुमतारी टिम्बार शपआव नायगिदिंदों। हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीया क'क्राझारनि सरायखेला मैनागुरि गामियाव आयेन बेरेखायै गोबाव समनिफ्रायनो एमएसएस बसुमतारी टिम्बार शप मुंनि दंफांनि दखानखौ फसंदोंमोन। नाथाय बे खौरांखौ मोननानै हाग्रा बिफाननि माखासे बिबानगिरिफोरखौ लाफानानै इएम रनजित बसुमतारीया नायगिदिंनानै नुनानै दंफांजों लोगोसे गासै मुवाखौनो जब्द खालामनो बिथोन होदों। लोगोसेयैनो बे आयेन बेरेखा फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंनि सायाव आयेननि गोख्रों राहा लानो बिबानगिरिफोरखौ बिथोन होबावदों। गसाइगाव श्रीरामपुराव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गुबुन हादरनि सिगारेट हमनो हादों। सिमलटापु पुलिसआ गासै 10 पेकेट सिगारेट जब्द खालामनो हादों। थांनाय मैयानि हरनि समाव श्रीरामपुराव गुबुन हादरनि सिगारेट हमो गंसे औवा लाबोनाय गारिया औवानि सिङाव सिगारेटखौ गारिजों लाबोखुमादोंमोन। मैया फुंनि 4:30 रिंगासो समाव सिगारेट लाबोना हमजानाय ट्राकनि नम्बरा MH04 KU 3557। लोगोसे गारि सालायगिरिखौबो हमनो हादों। हमजानाय गारि सालायग्राया उत्तर प्रदेशनि राकेश जाधव होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।